Hello guys, welcome back to my YouTube channel M.B Gaorema vlog logofer. So dinini be angni गुबुन मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ गासिखौबो बरायबावनाय थाबाय. So दिनैनि भिडिअआनो जाहैबाय लोगोफोर जेरावबो थाङा बिदि माने जायगानि बागै नङा आरोना एसे स्पेशल बेलेग आरो. So दिनै बेलेग ब्लग खालामनो नागिरदों आङो मानो होनोबा सानफ्रोमबो थांलाय फैलाय बिदिनिल' बानायगासिनो नालाय दिनैहाय एसे बेलेग डिफरेंट खालामनो नागिरदों आङो गाइस. So दिनैनि कन्टेन्टआनो जाहैबाय गाइस नै बटल मिनारेल बटल दै बटला जोंथ' लोंनायनि उनाव गारनासो दोनो नालाय इउज खालामनाय जाया मोजाङै. स' जेराव मेराव गारलाबायनाय जायो स' न'फोरावबो बिराद थायो नालाय स' बेखौनो आङो इउज खालामगोन आरो दिनै इउज खालामनानै बेलेग मोनसे मोजां बुस्थु खालामनो नागिरदों. आनिफ्राय नैयाव दङ आर्ट पेपार जिखुनु बहिबाबो जायो आरोना जोंनि व्हाइट बेलेग बेलेग कालारबाबो मोजां. स' आंनाव व्हाइट दं नालाय बियो ओरैनोसो गारनाय जायो नालाय बेफोरो खावसे खावसे इउज खालामनानै गाज्रि जानाय आरो. ओमफ्राय बेफोरखौ पुरा माने गोदान इउज खालामफिननानै मोनसे मोजां बुस्थु खालामगोन आरोना आं गाइस. स' भिडिअखौ मोजां नुयोबा जोबजासिम नायलांबाय था गाइस. स' जोंथ' सब बुस्थुखौनो इउज खालामनानै गासिखौबो गारनायसो जाजोबो नालाय जेरै थाव बथल माबा बथल बेफोरदिबो थायो न'आव जानाय थाव बथल बेफोरखौबो बानाय जायो आरोना. बाट आंनाव दा दै बथला दं नालाय दा आं बेजोंनो खालामगोन गाइस. स' नोंथांमोनाबो आंनि भिडिअखौ इन्टारेस्टेड मोनोबा जोबजासिम नायलांबाय थादो गाइस. स' दा जों स्टार्ट खालामसै थ'र' बिदिब्ला नायलांबाय थादो माबा खालामबाय थागोन जोङो. जेरावबो थांनो बादों दिनै ओंखायनो माने रुमाव थानानैनो खालामनो नागिरदों आरो. स' ओमफ्राय दा जों मा खालामगोन नायलांबाय थादो. बथल ओमफ्राय नै बेयाव पेपार दङ ओमफ्राय खेमसे बिनानावसो आंनि नङामोन बे दङ. ओमफ्राय ब्लेड नै ब्लेड बेफोरजों माबागोन आरो इउज खालामगोन. ओमफ्राय दा फार्स्टआवनो नैबेखौ हास'गोन आरोना जखानि मोननै खालामगोन आरोना आं मोननै बथलखौ ज' लागोन. स' बेखौ हास'ग्रोसै मोननैखौबो समान समान हास'गोन. स' दा नायलांबाय थादो गाइस. बेखौ दा हास'नोसै नै ब्लेड दंखायो आंनाव बेजोंनो मोननैजों समान लादों आरोना मोनसेखौ आं हास'खाबाय एसे ओंखायनो बेखौ हास'नोसै दा. नै हास'बाय गाइस नै हास'खांबाय नालाय थ' बेखौथ' ओरैनो प्लास्टिकखौ नुबाथाय गाज्रि नुयो नालाय. स' बेखायनो दा इयावहाय आङो बहि व्हाइट आरोना व्हाइटखौ एसे माने लेथ्रा नाङोबाबो माने आंनाव बांसिन व्हाइटआ एभेलेबेल दं माने दा ओंखायनो आर्ट पेपार जोंनि इउज खालामनानै गाज्रि जानायफोर दङ आं बेखौनो सिथाबगोन नङाबा बहिबाबो जायो. ओमफ्राय आं दा बेखौनो सिथाबगोन आरो इयाव मोनसे हास'खानो लादोंमोन आं. मेथाइ खनदों जोङो दा नै दसे टाइम पास जाबाय ह गैया. ओमफ्राय दा इनि जखानि मोनसे बे जखानि नङा नंगौना नङाथाय बेबो बारा जाजोब्बाय बियो. बेखौ बिदि गथा होथेनो थाखाय आरोना नङाबाथ' प्लास्टिक बथल गाज्रि नुयो नालाय. स' बेखौ दा बिदि होथेगोन. गोलावद्राय बियो एसे हास'नांगौ. जाबाय नै सब माबानाय गोजा बारा जानाय गोजा नालाय गवाखै अ बारासो गब्लेबाय बथलाबो सिथाबनो रोङा बबाव माबा जादों लामाखै लावसिनाय होगासिनो. जाबाय नै ओमफ्राय इयाव आथा होनानै सिथाबफिनसै आरो. मोनसे नैखौ हादोंना आङो बेखौ ओरै सिथाबसै. जाबाय नै गाइस बरियानो नै गोलैबाबो बायबावा बियो प्लास्टिकनि नालाय टेनसन गैया. ओमफ्राय नै बिदि खालामनायखौथ' गाज्रि नुगोन नालाय ओंखायनो मोनसे होबावनि सायाव
आं नैबेखौ हानानै दोनखादोंमोन आरो बेयो आंनि प्रेक्टिकेल कपिनिमोन स' सिगांनिनो इउज खालामखानाय प्रेक्टिकेल कपिया दा जाला नालाय स' बिनि बाखलिखौनो जुदि कार्टुन मोनोबा मोजां जायो आरो ना ओमफ्राय कार्टुनजों खालामला आङो दा बेखौनो हाखाबाय गोरा जानांगौ नालाय एसे ओमफ्राय दा ए सायावहाय सिथाबना होनांगोन ना मोनसे बेखौ हासिगोन जाबाय आरोना बे नै ओमफ्राय दा बेखौ ओरै सिथाबना होनोसै होमबाना आरो उनाव नुनाय नंला आथा होबाय आं बेसेबांसै गानाय जानाय नङा नालाय सिथाबोबा जुदि नैबेखौ अबावबाफोर होनो गोनां जायोबा बेखौ सिथाबनांगोन आरो ना नुयिनि थाखाय स' ओमफ्राय आं दा रुमावनो दोनगोन नालाय बेखौ ओंखायनो उनाव सिथाबला स' बरिया जाबाय नै आंना बियो ओमफ्राय नैबेबो जाबाय मोननै नै जाबायना ओमफ्रायहाय दा मोनसे बुस्थु खालामनो दङ आंना नैबे पिंक कालारनि माबा दं आरो पेपार बेखौ दा आं हानोसै जखाया गावनि गोसो बायदि लाजायो आरो ना ओमफ्राय आंबो गोसो बायदिसो लादों बेबो जाहैबाय खोमा बे पिंक ओमफ्राय नैबे व्हाइटखौ समायनायनि थाखाय आरोना दा इसोर मोननैखौ सिथाबनोसै आङो बिदि गल मोनसे हाना लानोसै ओमफ्राय नैबेयावहाय आंनाव दंखायो माने गान्दुनि खुन आंनाव गान्दुनि खुन दंखायो नै गाइस आं बेखौनो बेयाव होगोन ओमफ्राय माबाबो जायो जुदि लेखा बिलाइ सोबाबो जागोन आरो ना होमबाबो बेखौ होबाथाय दुखां जायोना गथा खालामबाय आङो ना बेखौ नै गथा जाबायना नै दुखाखौ जाबायना दा नैबेखौ होगोन नैबे सिथाबगोन ओमफ्राय दा नैबेसोर मोननै जाबायना गाइस नैबेसोर मोननैखौ मोननैया जाबाय गाइस नै मोननै ओमफ्राय नैबे ओमफ्राय खोमायाबो मोननै जाबाय नै बेबो मोननै जाबाय नालाय बेयाव आटाखौ होनोसै मोजाङैनो सिथाबजोब्बाय आरो नैबे ओमफ्रायहाय दा नैबेहाय नै हानाय दङ ना नैबेखौहाय सिथाबना होनोसै ओरैजाय स' नायलांबाय थादो गाइस नैबेबो जोब्बाय उफाय गैया दङ गोदान होमबाबो इउज खालामाखै आं बे जोब्बायना बेखौ एसे दंबावो बेखौनो इउज खालामबाय आरो बेखौ सिथाबनोसै नैबेयावहाय मजिनि खोमा आंनि खोमा मजि खोमा जासिगोन आरो नै बेखौबो सिथाबनानै होनोसै गेजेराव माबा जाबायानो नै गाइस खालि गोसोम मोननांगौमोन बाट गोसोम माबा गैया आंनाव ओंखायनो आं पिंक कालारखौनो होबाय गन्थंखौ एसे समायनाय बायदि ना मा होनो नै जाबायानो गाइस एसे साफा नुगोना नुवाखै कमेन्टाव खोन्थाहर आरो दंबावो नै एसे बेनिफ्रायहाय दा मा दङ मेगन आंनाव माने गोसोम पेपार गैया नालाय स' नै आंनाव कालार दङ कालारजों गोसोम खालामगोन आरो ना मेगननि थाखाय स' इयाव ओरैजाय
जाबाय नैबेखौ दा हानोसै आङो गाइस जाबाय nih guys मेगन थाइनै सिथामसै sadari mana macam mana kita kan ini macam satu itu bahannya kan itu naik kenapa nak nalai nih ji bahannya terbang megon kau sampai ada mana thang lagi megon थाइनै ada सिथाबनोसै bibar moनसे बानायनायबो दंखायोमोन nih guys ओमफ्राय दा बेखौ दोननानै होनि आङो स' देखायनोसै स' नायलांबाय था nih guys wow ini जाबाय आरो नै बोरै नुदों माने मा बुस्थु दोनजायो दोनबानो जाबाय गोसो बायदि नै इदि जाबाय नै गाइस बियो दा बोरै नुदों कमेन्टआव खोन्थाहर मोजां नुगोन नुवाखै स' किउट आरो ना ओरैनो इखोथ' मजि बायदि नालाय स' बयबोथ' मोजां मोनखायो एसे पुतला थायोबा डिजाइन थायोबा गावबो नायनानै मोजां मोनो नालाय स' बिब्दिनो बानायदों ओमफ्राय नैबेयावहाय बिराद बुस्थुफोर दोनजायो ओमफ्राय नोंनि गोसो बायदि दोनगोन आरो इयाव कलमफोर माबा माबि दोननोथ' आंबो दोननानै देखायदों नोंसोरनो स' इदि बायदिनो बानायगोन आरो नै जा बरिया नुबाय जोङो रियेलाव स' मोनायाव दा जों खोमसियावसो बानायदों नालाय स' खोमसि खोमसि नुदों आरो स' बोरै नुखो मिथिला ओमफ्राय दा नै लाइटआ बेलेग कालार नुबाय माथो जोंनि कालारखौ बेलेग नुबाय नै नायदो गाइस नै नायदो उनथिंजाय बोरै उनथिंबो हायोबा डिजाइन होनो हायो बेयाव बिबार ओमफ्राय नै ओरै साइडआव ओमफ्राय नै बेयावहाय दोनग्रा आरो बथलनि खफा थायोना बेखौ ओरैसो लगायना होबावसिगोन आं र' ओमफ्राय स' गाइस नै थिखोबाबो गोलैया आरोना बेयो सिथाबखाबाय नालाय आथाजों स' बिराद साफा स' गाइस बोरै नुदों कमेन्टआव खोन्थाहरदो आरोना गाइस गाहायाव दोनबाय थाबाथ' गाज्रि जागोन ना गाइस बियो बेखायनो नै साखा माबाखौबो लगायनानै होबाय आङो बथलनि खफाखौबो गाहायाव लगायना होबाय ओमफ्राय एबार नै गाहायाव ओरै थाबायना जायगा होमबाना बे लेथ्रा जानाय नंला आरो गाहायावबो थिखोबाबो नै साखाया बरिया जाबाय एबार बेफोरखौ सेसयाव दोनजोबनोसै आं खानजों बेनोमोन दिनैनि कन्टेन्टआ जों बेखौनो बानायदोंमोन स' आं दाखालि बावै माने जोंनि कलेजाव रियुज खालामनाय जाखौ जों वेस्ट खालामो बेफोर माने बारा जानाय मालाबाफोर गारजानाय मानाय बुस्थुफोरखौ बिदि बानायनो होदोंमोन नालाय जों आंनि कलेजाव माने आं बेखौनो बानायदोंमोन बानायनानै आं कलेजाव हैदोंमोन नालाय स' बेखौनो आं दिनै नोंथांमोननि गेजेराव माने आंबो मोनसे बानायफिननानै नोंथांमोननो शेयार खालामदों आरो बोरै खालामो जुदि नोंथांमोना जुदि मोजां मोनदोंब्ला आंनि भिडिअखौ नायनानै स' कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय बेयाव जेबो माने बेलेग बुस्थु गैया माने जोंनि गावनि जायगायावनो थाखानाय दं आरोना जायखौ जोङो गारबाय थायो जेरै जों दै बथलफोरखौ लोंनानै गारबायसो थायो नालाय स' बेफोरखौ जों इदिबायदि इउज खालामनानै मोजां बुस्थु खालामनो हायो होननानै जों माब्लाबा समाव सानफ्लाङा माने स' दा बेखौनो खालामफिननो हायो आरो ओमफ्रायथ' बेफोर पेपार बहिफोराबो लस जायोना ओरैनोसो जों गारलाबायो नालाय स' बेफोरखौनो बेलेग बेलेग डिजाइन बानायनो हायो बिबारफोरबो स' आं दायो बिबारबो बानायनो दंमोन नै इदिबायदि बानायनो हायो दा आं बारा बानायला आरोना बेखौ मोनसे बानायदोंमोन आं बेखौनो दोनदों आरो दा ओमफ्राय बेबायदि खालामनो हायो जोङो ओमफ्राय बिदिनो आरो जा जेरै गोसो कालारबो बानायनो हायो स' बेफोराव माने बिराद जेरै बथलफोराव नाथाय दा इयावहाय बुस्थुफोर दोनजायोना दा
जोंथ' जेराव मेराव गारलाबायनासो दोनो नालाय जोंनि नांगौ समाव थाब मोननायनो जाया कलमफोरबाबो पेन्सिलफोरबाबो जेराव मेराव दोननाय जायो जुदि इफोरदि मोजां बानायनानै लायोबाथाय जों जायगायावनो दोननानै जायगायावनो डाइरेक्ट मोननो हायो आरोना जेरावबो लस गैया बेयाव स' गावनि इउज खालामनानै गारनाय बुस्थुखौनो खालामफिनखानांगौ नालाय जेबो गोदान बुस्थु लाबोनो गोनां गैया खरस खालामनो गोनां बायनो गोनां इदि जाया नालाय स' मोजां बियो स' गाइस नोंथांमोना नायनानै बोरै नुदों खोन्थाहरबानो जाबाय आरोना स' दिनैनि भिडिअ'आ एसेबांनोसै लोगो मोनफिनगोन गुबुन मोनसे भिडिअ'आव नै आंनि मावजिया बोरै नुदों कमेन्टआव खोन्थाहरदो स' बाय बाय